दिनै बोसोरनि जोबथा सान मन'नाय जागोन आरो दिनैनि बे सान मन'नायाव गासै मोनबा राशिनि सुबुङा गोबां मुलाम्फा जानो हागौ। 178 बोसोरनि उनाव जानो थांगासिनो दं मोनसे गेदेर जाथाय आरो बे जाथायाव जानो हागौ नोंथाङाबो खाफाल गोनां आरो 178 बोसोराव जानो थांनाय बे जाथायाव गोबां सुबुंफोरा खाफाल गोनांबो जानो हानाय आरो बे जानाय जाथायाव मा मोजां जागोन आरो मा गाज्रि जागोन बेखौबो नोंथांमोननो फोरमायलांगोन। दिनै बोसोरनि जोबथा बोसोरनि सान मन'नाय एबा सूर्य ग्रहण जागोन आरो बेयाव सोरनिबा खाफालबो गेवनो हागौ आरो ज्योतिषिफोरजों लोगोसे धोरोमारि सिबिथाया लोब्बा दं होनना मोनथिना मोननाय जादों। बे सान मन'नायाव दिनै मोनाबिलिनि 8:34 15 अक्ट'बरनि हरनि 2:25 बे सान मन'नाया थागोन आरो बे सान मन'नायखौ रिं अफ फायार मुङै दोननाय जादों। बिगियानगिरिफ्रा बे सान मन'नायनि 12 घन्टा सिगांनिफ्रायनो जायो माखासे गाज्रि थासारि आरो बे समाव मोजां खामानि, गोदान मिजिं आरो संनाय खावनाय जानाय लोंनायफोरखौ दोनथ'नांगौ होननानै ज्योतिषिफोरा फोरमायो आरो बे सान मन'नाया गासै मोनबा राशिया खाफाल गोनां लाबोनो हागौ। मिथुन राशिनि सुबुंफ्रा देहानि गोजाम बेरामफोरा जोबस्रांलांनायजों गोसोआरि लोरबांथिफोरा जोबलांनो हागौ। लोगोसे मिथुन राशिया साख्रि बाख्रिनिबो लामा गेवनो हागौ। सिंह राशिनि थाखायबो बे सान मन'नाया मोजां सान। सिंह राशिनि सुबुंफ्रा नखर संसाराव गोजोन थासारि फैगोन। लोगोसे बेफार फालांगियाव मुलाम्फाजों लोगोसे फालांगिया अरलांगोन। तुला राशिनि थाखायबो मोजां सान। समाजारि बिथिं आरो जौगानाय फैगोन। केरियार दानाय आरो साननानै दोननाय खामानियाबो जाफुंनो हागौ। वृश्चिक राशिनि थाखायबो मोजां सम। वृश्चिक राशिनि थाखाय फोथायजानाय आरो नखरारिनि थाखाय मोजां गोबां नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जागोन। वृश्चिक राशिफोरा मकर राशिनि थाखाय मोजां सम। मुलाम्फा जानायजों लोगोसे खामानिफोरा आवगायलांगोन आरो गारि मटर आरो न' लुनायनिबो खाबु फैनो हागौ। दिनै 178 बोसोरनि उनाव मोनसे गेदेर सान मन'नाय जागोन आरो दिनैनि मोनाबिलिनि 8:34 निफ्राय 15 अक्ट'बरनि 2:25 सोलिगोन। ज्योतिषिफोरनि बादिब्ला बे सान मन'नाय समाव जानाय लोंनाय संनाय खावनायनि गोजानाव थानांगौ नङाब्ला जिउआव खहा लाबोनो हागौ।